everyone, खुलुमबाय बयनिसिम आरो दिनै आङो गोदान गुबुन भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय बिराद बारबायदों लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगाव नोंथांमोनहा मा मा शेयार खालामनो हायो बेखौनो नोंथांमोना अननानै नायलांदो आरोना लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय आङो सुन्नु मुन्नुनि खाथियाव दं आरोना लोगोफोर सुन्नु मुन्नु मुथु पाथु लोमखाव बिब्लिब टिटिउ टिटिउ सुन्नु मुन्नु बोरै मासेयालाय गाहायाव नै मासेया गाहायाव दङ दै लोंनो नागिरदों नामा दै लोंबाय नै दै लोंबाय ओमफ्राय जोंना दिनै मिस्ट्रिफ्रा बुरजाथार आरोना गासै काट मिस्ट्रि 3 ओमफ्राय न' मिस्ट्रिफोरा गासै 6 जन 9 जन आरोना लोगोफोर हुलुस थुलुस 9 जन जायफोरै मावलागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालाना स्कुल गैया बर्ड एग्जाम जागासिनो नालाय बिसोरना ओमफ्राय एग्जामाबो जाखासिगोन टेस्ट लानो नागिरदों रेडि जाबाय नोंना हा फरायनाया रेडि जाबाय थ'थ' थाथा खामानि आरोना लोगोफोर थ'थ' थाथा खामानि सोलिगासिनो दङ ओमफ्राय नै बार बारगासिनो ओमफ्राय जोंना खामसालियाबो लांदां लुंदाङैनो दं आरोना लोगोफोर नै माला दोथाबनो मोनबावगोन खामानि सोलिगासिनो जायगा गैला खोरखिनि दरजानि नै बेयावनो फोरानलागासिनो आरोना खामसालियाव खाबथा खुबथानो लोगोफोर खाबथा खुबथा ओरैजाय एसे जायगा ओंखारनायावनो माने ओरै सान्दुं नाङोखाय माबागासिनो आरो फोरानगासिनो दङ खुनुरुखुम बेफोरावनो लामलाबायबाय आरोना जि जोमफोरखौ सुन्नु मुन्नु फुरा जायगायानो खालि गैया आरोना बुस्थुफोरजोंहाय जेव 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 बार बाप रे बाप हावा बिराद बार बारदों मै लोगोफोर बिराद बार बारदों नै थाइजौ बिबारफ्रासो सिरिलाबायसिगोन फागुन मासनि बार लोगोफोर ओरैबायदि उल्थांलाय फाल्थांलायो बार बारगासिनो दं आरोना नै वाव ओरैबो बुस्थु आरोना लोगोफोर नै मोनसेबो जायगा खालि गैला जोंना जा जायगा दं बेयावनोसै आरोना सानै ना बबेयाव ओमफ्राय लोगोफोर फिसालाया सानदों आरोना मिस्ट्रिफोरखौ सासे सानै होननानै गावनि फरायनायखौ दोनथ'नानै माने बाहेरायावसो ओंखारबाय आरोना जै मिस्ट्रिफोर फैबाय हुलुस थुलुस जायो आरोना बेनाबो लेखा फरायनायाहाय ओमफ्राय नै बाराथ' बारगासिनो ओमफ्राय थाइजौ बिबारा एब्राव माने खम आरो एसे उनाव माबायदि बारगोन दा बुंथ'नो हाला खिन्थु बहुद टेस्टि आरोना जोंना थाइजौआ ओमफ्राय खामानि जोबागौ मानि बिदिनो नुबाय थासिगोन आरोना ओमफ्रायहाय मैया सुनानै दोननाय ड्रेसानो रानाखै आरोना मैया सानसे फोरानबाय थ' नै एसे रानबावनांगौ दङ बेखौ आङो सान्दुङाव रोगांनानै दोनखाबाय आरोना लोगोफोर सुइटार नालाय ओंखायनो मैयानि दिनाव रानाखै दिनै रोगांनानै होफिनबाय आरोना माने राननाय बायदि नेटखौ मोजां मोना आं गोख्रै फैदो टेस्ट लानो आङो माबायदि फरायदों नङाबा जाया लोगोफोर ओरैबायदि फैदो मा जाखो जाजोब्बाय रेडि आंथ' कुइसन होनोसै ना जाबाय मा दे रेडि जाबाय लोगोफोर जोंनाथ' जेव जेव नोंथांमोनाथ' मिथिगासिनोखा जायफोर ब्लग नायदों आरोना जेव जेव गाज्रि दा मोनसै दा मुगैसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो फिसालाखौ दा टेस्ट लानो नै रेडि उफाय गैया चेप्टार हिस्ट्रिया चेप्टार मोनबेसे मोननै ओमफ्राय चेप्टार 1निखौ खालामग्रोनोसै चेप्टार 11 नङा मोनसे चेप्टारनिखौ आङो कुइसन खालामसै नोंनो चेप्टार 11 आरोना बियो मोनबेसे मोखां सुनानै दङ अके नायनोसै आं माबायदि लिस्ट द मिलिटारि victories of Samudragupta list the victories of Samudragupta question number 2 mention the regions of the world with which the Guptas trade mention the regions of the world
Anh ơi, मेरा रेडी हो गया फिर बेटा नहीं कुछ दाउ एज्रेटनाय बायदि लिरलाबायबाय आरोना लोगोफोर फैदा जोंना सुन्नु मुन्नुनि न'खौ गोजौ खालामबावनोसै जाहैदों आरोना मुथुआ सिगां हाबबाय नै मुथु ओमफ्राय सुन्नुआ न' सिङाव हाबबाय नै माबानि दोनदावदोंनो मैखौ अरनाय जिगाब गोजा दहायसो जि होलायदोंमोन आरोना होननानै दहायथ' नङा मैया जि होनानै दोनदोंमोन माबानाय सेस जिगाब नङालै बियो दङ बेयावबो माखासे दङ नाय बाल' जावदो मावनोबो बाया आसुरितसो ओंखारफिनजोबलायबाय नै जोंहा बे फानजारिखौ गोजौ खालामफिनसैलाय नै आरोबाव ओइ गोसोआ थोआखै सारना बानायगासिनो सारा नै बे आथिंखौ गोजौ खालामदेरनोसै फिसा फिसा नै बेखौ लिंनाङाथ' फिसाखौ लिंखादेरनाङा स्टेन्डनि जगार खालामबावबाय गोजौ खालामनो नागिरदों नालाय ओंखायनो स्टेन्ड रोंगौहाय गोलैगोनलै मा जाखोसो सानायलांबाय मा जाखो जोंनि न'आलाय लोगोफोर नैबे दाउ दोनग्रा फानजारिखौ गाहाय मोननानै माने जोंना सारा आथिं दोथाबबावनानै होबाय आरोना जाहाथे माने बाहेरानिखौबो स्रां स्रां नुहुरनाय बायदि अबाय वाह दे गोजौ जाबायना गोजा स्रां जाबाय जारला जारलाय मावनो बाथारा नै स्टेना गोजौ जाबाय जोंना नै मालाय बेयाबो स्रां स्रां नुहुरनांगौ जाहैदों आन्दोदो सुखुवासै आरोना खामसालियावनो थाबाय थानाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दा खामसालिनिफ्राय बाहेरायाव नुहुरनाय जानांगौ जाहैदों आरो नै मालाय फैबावबाय नै ओंखारबोबावबाय मालाय बाया ओमफ्राय लोगोफोर फिसालानि लेखा फरायनाया एकदम थमब्लेट बारनबाय थायो आरोना लोगोफोर माने दहाय बिफाया एसे माने हेल्प खालामनो थाखाय लाफाबाय नालाय थ' लेखायावनो गोसोआ जिरायला आरोना थांलाय फैलाय हाबलाय ओंखारलाय खालामगासिनो माथो होनबावनो अखानायबानो माने जोंना हुलुस थुलुस आरोना मिस्ट्रिफोरनि टां टं खामानि मावनाय उफाय गैला सिगांनि फानजारिया ओरैनो लेखा फरायनाय माथो होनबावनो आरो लोगोफोर बेकारथ' नङा दोनगोन आरोना बेखौ सुनानै दोनसै बेखौ ओमफ्राय लोगोफोर माने स्टेन्डखौ होना होफिनबाय नालाय साबसिन जाबाय थ' गोजौ सांग्रांग्रां जाबाय आरोना बाहेरानिखौबो स्रां स्रां नुहुरनाय बायदि बेखौनो लुगैदोंमोन आरोना सारा ओमफ्राय थारैनो बानायमारबाय आरोना दा बियो टाइम मोनबाथाय मावलु मावला टाइम पास खालामनो लुगैयो आरोना लोगोफोर आंना सारा ओमफ्राय मावबाय ओरैबायदि माने मोजाङै मावखाथारो आरोना बेफोरखौ गावनो खुद गावनि आखाइजोंनो बानायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै फिसाजोना हान्थुआव दुखु मोननानै फैदों आरोना माने स्कुलाव खारनायाव गोग्लैनायाव जादों र'रिं गाबबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय माने फिसाजोआ स्कुलाव खारनायलायनायाव आरोना बोरैबा लोगोजों नारजानानै गोग्लैदों आरोना बेवहाय हान्थुआ दुलुननानै फैदों बेवहाय माने सेबलन होदों आरोना आं होनो नागिरदोंमोन ओमफ्राय गाबदों आरो फिसाजोआ होनायनि सिगांनो एकदम मोदै रुखु गाबबाय ओमफ्राय बिफाजों होजाबाय आरोना लोगोफोर बांसिनै गिदों आरोना आलौवो नालाय ओमफ्राय माथो होनबावनो आरो गथ'फोरनि खोथा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय